guys, welcome to a new vlog. Diamond Tarun Gajar Patara. Jiava Tapir Zaina Mazaka. Gurijayu. Jiava. Ujiar. Pajana Metamane, ready. Mondi Tang, ready other, Lajona Gidding. Of you. Very cool. What are you going to do? You're putting up for you, Malakistan. Đừng ngờ, mới dạng ngơi, mình đây. Cái mình, cái lầu nó có sung. Thì bạn đã cứ lầu năng à, đầy chỗ tổ. Chả vậy gì. À, mình sẽ, ấy khô. Đây, gì để lấy thế rồi, mẹ đam à. Nó cái làm phá, sao làm cái này khổ? Đang ăn nữa. Thà rồi na, rồi cái khát đến hả? Na. Wow. Thà rồi có bị gì cái gì kì. Cái này cái xem phát là khởi ta kia ha, ta nên lưng này mền mà đông còn nãy gần nỉ xí càng ông. Mất xong được. Không thấy, cái đốt pizza na pizza. Ta nên lưng này mền, mang xong tới đây nè. Lại sẽ rú đường. Cho lên mắt không? Khi nào đây? Yeah. Oh my god. Daw बायदि जों आलु. So guys, मा बुंनो आरो सामफ्रामबो बेदर आरो बेफोरसो दा. बिदिसो मोनजानांगौ न'आव. ओमफ्राय नों ओंखाम जाबाय? फुजा एग्रायानो बिदि जायो. ओंखाम जायाखै जेबो जायाखै आङो. जायाखै दहाय दावदै जानाया. बावफ्लांदों बिदिबा. नङा दिनै दिनाव माबाबाबो जायो. Sorry होनलाय. नोंहाथ' थांसिगोन आदा बिमाजों दोखो रायजासिगोन खामानि मावहैनि एसे भिडिअ लाफाबाय थानोसै र' दसे आइना नायलायबाय नायनो आयनानि महरानो गैला नै स्कुटिजों बोजालाबायो जाम्बिया जोंना Apa? Kom sih kok. Apa? Apa? Be mayo, tasumli bibo. Be ma gufur zat dia. Ya, berkup nam ni. Gufur bukan tak boleh. Cerah. गय बिफाङा बिदि बालायाव खि जायो थैजोबबाय दा नै गैला सेवजोबबाय आरो साख्रि मोननायनि थाब बोर बिना फैदे अल कफिया आयु राखेब खानाय बै मा मुला नामा बैयो मुला बिबार खानांगौमोन एवनानै खाथि जानो बानलुखौ बो गायनाय माबाया गाबोन जागोन र' मुला बिबारखौ बेयावनो मालिक माहाजोन ना ओंखायनो मा दालिलाय दालिया इदि जायो नै जि मोजांखा ओमफ्राय फांसेल' गाबोननो जानांगौ बेखौ र' ज'नि फिथाइखा बैयो बेखौ नै बियो राब्रेबाय बेखौ गाबोन खानानै बै माबाजों एवगोन आं मायो गथा बेखौ सेफ्लेना जानोसो गोथाव मोनो बेखौ ओइ नै थाइसे थाइनै मोनदों बिथिं नै बिथिं दावानो दोना दसेनो जायो बेनो फागुमा एसे हासार होबावनांगौ बेखौ ए अलकबिया मा थैखो ना माखो बियो
नाथाय हासार माबा गैया दै गैया माथो थेबा थेबा मोनजानाय दं अ ओंखायनो खानांगौ बेखौनो दुमब्रामब्रां मा बेदर इलाय मुला मुला बेदरा बेखौनो जानो होननानै दोनबाय थादोंमोन दा अनलाजों आराम जानो थांबाय फिथाइया बेयावबो दं माथो इलाय नै फेसफिं फिथाइया हा बिबारा बिबना बानलु बिफांखौ नायनि आं बारि बागाननि टेनसन गैया एकदम मा नायनो नैथिंबो दं वाव बिदिनो बानलु बागान आरोखि आं गायफैदोंमोन ओमफ्राय बाबाया गायस्लायबाय आरो बैथिं गायदोंमोन बै उननि बारियाव ओमफ्राय बिथिं गायस्लायफैबाय ओमफ्राय गैया फिथाइबो दाबो थायाखै दानस'जोबगोन आं बेखौ थाब थायाबा नि बारिखौ देखायनि आरो मैगं बारिखौ आं गायनाय गैयालै बेयाव आलुसो गायदोंमोन आं आलुआ ओंखारजोब्बाय दा बाबा गायनायखौ नायदो येबो अलकबि वाव असम बारि फ्रेस मैगं आरो ओमफ्राय दुन्दिया लाफा बैयो गाजर बेयाव रेडि बेयाव दैज्लांनि मैगं गायनो भेन्दि ओमफ्राय मा गायगोनथाय सबाय बिमा माबा माबि मैथा बांगाल ओमफ्राय नै बेयावबो कबि थोबथ'वाखै आरो हाब नै बेयाव फान्थाव बागान गैया थायाखै लोगोसे इथिं नायदोलाय फख्रि सारबानो मोनजायो गोसोसो बेसे जानो जिमानखिनि दै नुदों साननाङाखि बेयाव ना गैया होननानै दङ बिराद दङ बेयाव खुसेर न'आवनो फिथाइ सामथाइ आजां गाजां खमला बिफां बेयावबो बेसे जानो बैग्रि बिफां नारें जुमब्रा गय बिफाङा गय तामुल बागान आरो बावदोंसो जोंना बेराया सब बिदि गोजा जे गोजा जापाननि आरो जापाननि बेरा गोजा बेराया मोजांथारना माबा जापाननिसो ना जापाननि बेरा दा जोंहाना इदिखौ रावबो रोङा जापाननिसो ससे बेलेग आरो जोंहानि बारिया जापाननि दा नैबाने जौब्रिया आरोखि ससे बेलेग इमारजेन्सि खेबसेनो बोलाबनो हाखायो होन नामा कट ए मा होनदों मैथा गोजा मैथा बांगाल ओमफ्राय भेन्दि सबाय बिमा दैज्लांनि आरो ना बेयाव गाया बैयावसो गायगोन बै उनाव बिदि आरो प्रसेसा थारुन गायनाया जिगाब होनानै फबा जाहैबाय माने बेयाव खिलिबासो हागोन ओमफ्राय माखासेखौ बाव गायखो सेरनैल' गायदों स' बिदिनो आरो बिदिनो गायो आरो आंबो मिथियामोन ओमफ्राय दिनै बिफानिफ्राय नायनानै सोलोंबाय आरोखि ओमफ्राय इयुन भबिसतआव गायसिगोन आरो आंबो बिदिनो नायनोसै बेसे थाङो बेसे मायो बेदरा बेसे गिदिर जायो थ' दायो ओंखाम जाहैनोसै आरो ओंखाम उखैबाय लेट्स गो जाहैनोसैलाय ओंख्रिफोराथ' गोथाव नालाय होखावनोसैलाय दिनैबो फाइनालि जानाय सम आरो दा बेदर आलु दाउ बेदर लाइ रुनाय अलकबि ओंख्रि आरो आंनि बाहागो दायो जानोसैलाय बेदर सामफ्राम बेदर वाव चिकेन लेग पिस
감자배 살린다. 바바전저 로자가든 하르키. 마요 구하던 감자 둘라이. 님 빌라이. 말라야 님 빌라이 작은. 작은 쓰이다. 작은 넘버 올코비고. 아 작은 올코비고. 잘하네. 또 따위 살리는 시야를.